Kulumbai boinisimbw nwngtangmwnko angni Samaina M Brahma YouTube channel फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। थ' बिदिब्ला नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानैनो मिथिखासिगोन आरो आं मानि सायाव भिडिअ खालामनो नागिरदों। माने आंनियाथ' दा 9 month रानिं जाबायना 9 month रानिं जाबाय नालाय हस्पिटालनि माखासे माने आपकामिं बेबिनि थाखाय माखासे बुस्थुफोर पारचेस खालामनानै दोनखाबाय। बेबिनि प्रडाक्टफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेयावहाय माने आङो पेकिं खालामनानै दोनखासिगोन आरो दिनैहायनो। आंनाथ' माबाया डिउ डेटआ मार्चनि 3 तारिख ओमफ्राय 5 तारिख होदों आरो आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरो आङो आपकामिं बेबिनि थाखाय मा बुस्थु बायनानै दोनखाखो बेखौ। फार्स्टआवहायनो आङो नैबे किउट गस्लाखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै। जोङो बङाइगावआव जेब्ला चेकआपआव थांदोंमोन अब्ला जोङो माने बिसालाव लानानै फैदों आरो हस्पिटालनि थाखाय हस्पिटालाव गानहोनो थाखाय गांनैसोथ' गस्ला नांगोन ना बिनि थाखायनो गस्ला गांनैसो बायनानै लाबोखाबाय आरो आं। बे गांसे बेजों पेनजों ज' आरो ओमफ्राय नैबे आलदा आङो बुंनानै दिन्थिनो र' नै एसे अन्थाव नुयो गथ'फोरनि गस्लाफोरखौ। एक्साइटेड जानानै दं एसे एक्साइटेडबो ओमफ्राय एसे गियोबो। बे पेन आरो इनि पेन बियो ओमफ्राय नै बिसोरो सिंगेल आरो आखाइ गोलाव ओमफ्राय बथाम गोनां आरो थ्रोब सोग्राखौ एसे दिगदार जायोना गथ'फोरनो माने खस्थ' जायोना ओंखायनो आं बिदि बथाम गोनांखौ लाना फैदो आरो बिसालाव लाना फैनायसो गासिबो आरो बेजों एखेयानो कालाराल' बेलेग। आं बुरजा बायलाबायाखै आरो गस्लाखौ गांथामल' बायग्रोदों। गस्लाया गांथाम ओमफ्राय नैबेबो बिसालनिफ्रायनो लाबोनाय माने बियो सिंजों माने हासुदै आरिफोर माबा सोरखिनि आरो नै बेयाव प्लास्टिक दोननांगौ ओमफ्राय बिथिंजाय उल ब्लेंकेट बायदि उल बियो उलनि आरो बेखौबो बिसालाव मोनदों मोनसेयाव 99 ना माबा लादों गांसेयाव 99। बेखौ गांनैल' लादों आं गांनै आरो बियो बेजों ओमफ्राय बेजों एखे बे मोननैजों एखे। ओमफ्राय आं बेखौ अनलाइन अर्डार खालामदोंमोन फ्लिपकार्टना मिश'जोंमोन खोमालै। ब्लेंकेट माने कम्बल आरो कम्बल फिसा सफ्ट आरो केमेराव बे थफि दंलायो बेयाव गारदोंमोन नालाय एखेयानो गोजा इसोरो गांथाम बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे एखे आरो खेबसेनो मोनथामजों पेकिं फैखानाय बेयो। बेसेबां लानायमोनथाय बेयो 209 ना मामोनथाय बिदिनो 290 ना 209 बिदि लादोंमोन आरो बेयो मोनथामजों बांद्राय माबा एक्सपेन्सिभ नङा बारा। ओमफ्राय बिदिनो पिस मोनसे अर्डार खालामदोंमोन आं नै पिस आरो बियो ओमफ्राय आङो सानदोंमोन सफ्ट खोमा होननानै आरो माने गुरै सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय कटन ना मा होनो बिदिसो होनो ख्रांसो आरो 12था ना बेसेबांबा पिस दंमोनलै बेखौ बाराबावसोमोन खोमा सानदों। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ओमफ्राय नैबे मोननैजों 10 11 12 12था आरो बेबो 200 बेसेबांबा लादोंमोनलै। बेखौ ओमफ्राय आङो बाहायजानाय नङा बायदि मोनदों। एसे डिस्टार्ब खालामगोन नामा सानदों आं प्रब्लेम जागोन नामा सानदों आरो बिनि सायाव बियो गोराना एसे गोरा सिङाव सफ्ट एसे माबा बायदि बेफोरबायदि एसे सुमै गोनांबो थानाय मोनबा माने सफ्ट मोनबा मोजां जागौमोन आरो एसे कम्फर्टेबल जागौमोन। बे आं बेखौ सफ्ट नङैखाय मा खालामदों नै माने जिखौनो सुदेरदों आरो आङो बे जिया माबानि नालाय फाखुवा जि
दख'नामोन आरो बेयो आं माखासे बेखौ नै खिथाब बानायनानै दोनखादों आरो जिखौ हासिनानै बेखौनो आङो इदि ओरैजाय सुदों आरो नै इदि सुदों ओमफ्राय माने आं बे मोननैखौल' सुदों आरो कम्फर्टेबल जागोन ना जाया नायनो थाखाय आरो नै बे मोननैखौ सुदों आङो आंनि आखाइजोंनो सुथेदों आरो बेयो नरम नालाय जिया इयो ओमफ्राय बियो गोरा एसे गोरा आरो बियो गाव गोजाना नै बे मोननैखौल' बाहायग्रोनायनो कम्फर्टेबल नंगौना नङा होननानै बेखौ लाबाय आरो आं जुदि कम्फर्टेबल जायोबा आं बेखौ मेचिनाव जि होनानै माने बिदि सुथे होगोन आरो जेनेबा नोङो बे जिफोरखौबो लाखायो लानायालाय ओमफ्राय थेवबो बिदि नों खाग्रा थाबा आराम ग्रोब जाबाय आरो ना बेखौ नों जिबा लाला लिला एखमबा ओरै लुंफ्लेङो बेखौबा नोङो जुदि उथुमायाव जेबो प्रब्लेमफोर जायोबा कम्फर्टेबल जायोबा बेखौ आरामसे ओरैजाय होननानै बिदि सोनानै खानानै पेन बायदि आरो आराम कम्फर्टेबल जागोन आरो बियो नोङो माबाफोर हागिसफोर डाइपारफोर गानहोबाबो ओरैनोथ' आङो बांद्राय गोरलैयावथ' डाइपार गानहोजाया नालाय आं ओंखायनो डाइपारखौ बायाखै आरो बिदि खानानै बिदि गानहोगोन आरो बेखौनो ओमफ्राय आङो नै दख'नाखौ फाखुवा दख'नाखौ आंनि कलेज ड्रेसमोन बियो बेखौनो आं फिसा हासिनानै खिथाब बानायनानै दोनखाबाय आरो आङो नांखादों नालाय ओरैनोथ' बिराद जि नांगौना दसेनो हासिना गथ'खौथ' नै आंनि बिजनि कलेजनि ड्रेसमोन बियो मोजां सुनानै गासिबखौबो आङो डेटल होनानै सुनानै दोनजोबखाबाय गासिबो जिफोरखौनो आरो बिसोरखौबो आं बेखौ खैथा पिस खालामदोंमोनथाय र' बे गांसे ओमफ्राय गांनै 8था पिस खालामनानै लाखाबाय आरो आङो हस्पिटालनि थाखाय आरो उनावथ' नांबावखागोन खोमा आरो मोनसे आङो माबा उल जिमोन आरो बियो माने बिराद फुराना बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय आं बेखौ जि गुदुं बायदि आरो बियो ब्लेंकेट बायदि नै बेखौ हासिनानै फिसा पिस बानायबायब्रा आङो नै खिथाब बायदि माने नरम बिराद सफ्ट ना जिया लाजालाबो बा जोमजालाबो एफा फुराना डिजाइन माने मेरला मानसिफोरनाव दं खोमा बिदि डिजाइन उल जि आरो आं बेखौ हासिनानै दिनै पिस बानायबाय आरो खिथाब बानायबाय गांथामनि बे गांसे ओमफ्राय बे गांसे डेटल मोनामबाय गासैखौबो सुना दोनखाजोब्बाय आङो डेटल होनानै ओमफ्राय नै बेगखौबो सुखाबाय आङो दिनैनो पेकिं खालामनानै दोनखानोसै बेखौबो बेबिनि खिनिखौ आरो ओमफ्राय र' मोनसे बुस्थु दंबावो नै बेबो नै दाख्लै लास्ट चेकआपआव थांबा लानानै फैदों आरो बेखौ आङो टफिबो नागिरदोंमोन ओमफ्राय टफि मोनाखै आं बिसोराव उनाव बायजासिगोन आरो बिसोरो ओरैनोबाबो बिसोरो ब्लेंकेट बा टफि गोनां गोजाखाना जा किउट आरो माबा मोननै बियो 60 लानायखौ सुवाखै आङो सुनांगौ ओंखायनो पेकिंनिफ्राय बख'वाखै आरो गाबोनफोर सुनानै आङो ज' सोजोबनानै दोननोसै आरो बिदिबा बेखिनियानोमोन आंनिया आपकामिं बेबिनि शपिं खालामनाया आरो बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय ओमफ्राय मा नांबावगौथाय माबाफोर नांबावगौबा नोंथांमोनाव कमेन्टआव खिन्थाहरदे सोरबाफोर जुदि एक्सपिरियेन्सफोर दङबा बिमा जाखांनायफोर दङबा मिथिलायलाङोना आङो बांसिन भिडिअ आरि नायनानै मा नांगोन बायदि बेखौ आइडिया खालामनानै दोनदो आरो आइडिया खालामनानै बिदि खालामबाय सोनानै दोनखाजोबसै आं गस्लाखौनो अन्थाव आरो किउट नैबेखौनो साबसिन मोनदों आङो बेखौ पेन गोनांखौनो सेसा खर'खौ नालाय आं बेबिनिफ्राय स्रा सोखाजोबदों ओमफ्राय आं स्रा सोना दोन डेटलनिखौ मोनबाय Getting ready for upcoming baby. Best of luck. Thank you so much boinisimbw नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जुदि माबाफोर खम जानानै दङबा कमेन्टआव खिन्थाहर नोंथांमोना माबाफोर बावदोंबा आरो जेनेबा ओमफ्रायो मादारनि थाखाय बा बिमानि थाखाय
मा नांगौ बेफोरखौ नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा सोरबाफोर एक्सपिरियेन्स मोनखांनायबा नोंथांमोना मालाबाफोर हस्पिटालाव मानिबा सायाव प्रब्लेम जादोंबा बेफोरखौ माने आंनो कमेन्टआव खिन्थाहर आरो नोंथांमोना। बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो। बाय बाय।